आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे बिग आपडेट लानानै फैदों मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि सायाव। जाय बिथांमोना बे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ मोननो हाबाय। नोंथांमोननिसिम आरो मोनसे बिग आपडेट फैबावदों, बेनो जाहैबाय नोंथांमोना आरोबाव गभर्नमेन्टनिफ्राय 25,000 रां नोंथांमोना मोननो थांबावगासिनो दं। बे आपडेटनि सायाव जोङो नायगोन नोंथाङा बोरैहाय 25,000 रांखौ मोनगोन आरो माब्ला मोननो हागोन, माबायदि सिस्टेमाव नोंथांमोननो गभर्नमेन्टआ होगोन। जोङो बे आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि जोहै नायगोन। आरो जाय बिथांमोना दासिमबो 10,000 रांनि चेकखौ मोनथ'वाखै, नोंथांमोना बे 10,000 रांखौ माब्लासिम मोननो हागोन, अल समस्ति आसामनि समस्ति वाइज बे 10,000 रां होनायनि डेडलाइना माब्ला जोबगोन, नोंथाङा माब्लासिमहालागै फाइनाल नोंथाङा मोनहैनो हागोन, जोङो बेनि सायावबो दिनैनि नैबे भिडिअनि जोहै नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड बेफोरबायदिनो गभर्नमेन्ट स्किम डिजिटेल आपडेट जुदि नोंथाङा नायनानै मोजां मोनो, जुदि चेनेलाव गोदान फैदों चेनेलखौ नोंथाङा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो गिबियावनो सावरायग्रोगोन बे 10,000 रां जाय बिथांमोना मोनखांबाय। मानो होनब्ला आसामनि दाब दाब समस्तिनि बेनिफिसारिफोरा जाय बिथांमोना मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामनानै सिलेक्ट जानानै दंमोन, गोबां समस्तिनि बेनिफिसारिफोरा अलरेडि 10,000 रांखौ मोननो हाबाय। दानिया 25,000 रां नोंथाङा बोरैहाय मोननो हागोन, गभर्नमेन्टआ मोनसे बिग आपडेट फोसावदों। थाबैनो बे 25,000 रांखौबो नोंथांमोना मोननो हागोन। नाथाय बोरैहाय मोननो हागोन, गोबाङानो मोननो हानाय नङा। मानो होनोब्ला बे 25,000 रांखौ मोननो थाखाय नोंथाङा मोनसे खामानि मावनांगोन। बे खामानिखौ आसाम गभर्नमेन्टआ गाइडलाइनावनो रोखायै मख'ना होखादोंमोन। मानो होनोब्ला नैबे 10,000 रां जाय बिथांमोना मोनबाय, दाब दाब समस्तिनि बेनिफिसारिफोरा मोनबाय, नोंथाङा दानिया बे 10,000 रांखौ ओरैनो जानानै दोनोब्ला खिन्थु नोंथांमोना मोननाय नङा। मानो होनोब्ला बे 10,000 रांखौ नोंथांनो गभर्नमेन्टआ जाहाथे फिसा फिनला बेपार फालांगि दाउ अमा बोरमा बायदिसिना लानानै नोंथाङा बिजनेस मावनो हायो, बेनि थाखाय गिफ्ट इनसेन्टिभ हिसाबै नोंथांमोननो नैबे 10,000 रांखौ होनाय जादोंमोन। जुदि नोंथाङा बे 10,000 रांखौ जानानै दोनो, नोंथांमोना खिन्थु उननि जि होनो लागा रां 25,000 रां बेखौ नोंथाङा मोननो हानाय नङा। नोंथाङा नैबे 10,000 रांजोंनो मोनसे मोजां खामानि मावनानै गभर्नमेन्टनि नोजोराव देखायनो नांगोन। अब्लानिया नोंथांमोना नैबे 10,000 जों जुदि नोंथाङा मोजाङै खामानि मावनानै देखायो, नोंथाङा फैबाय थानाय समाव आसाम गभर्नमेन्टनिफ्राय 25,000 रांखौ मोननो हागोन। नोंथाङा बेबायदि सिस्टेमावसो मोननो हागोन नैबे 25,000 रांखौ। खिन्थु नोंथाङा बे 10,000 रांखौ मोनदों होननानै जुदि नोंथाङा खरस खालामनानै बाहायजोबो, नोंथाङा खिन्थु मोननो हानाय नङा। बेनिखायनो नोंथाङा बे 25,000 रांखौ मोननो थाखाय आरोबाव नोंथाङा नैबे 10,000 रांजों नोंथाङा बायदिसिना नोंथाङा बेपार खालामनानै बा दाउ अमा बोरमा बायदिसिना फिनानै नोंथाङा गभर्नमेन्टनि नोजोराव देखायनो। मानो होनोब्ला नैबे स्किमनि थांखियानो बेनो जाहाथे आइजोफोरा बे फिसा एमाउन्टजों बिजनेस मावनानै गावखौनो गाव उद्यमि खालामनो हायो। नोंथाङा रोखा जाबाय बेबायदि सिस्टेमैसो खिन्थु नोंथाङा 25,000 रांखौ मोननो हागोन। बेखौ माब्ला मोननो हागोन बेनि बागै आसाम गभर्नमेन्टआ मोनसे आपडेट होदों। आं दा बेनि भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो होनानै होगोन। অহাবাৰ 25,000 টকা দিবৰ কাৰণে আপোনালোক সব আকৌ আহিব, হ'ব? 15 ফেব্ৰুৱাৰীৰ আগতে সবেই পাব, কোনেও চিন্তা কৰিব নালাগে। মই নিজে গৈ সকলোকে চেক দি আছো আৰু চেক দি থাকিম। 25,000 টকাও দিবৰ কাৰণে এনেকৈ আকৌ আহিম। বিশ্বাস আছে নে নাই 25,000 পাব বুলি? মোৰ ওপৰত বিশ্বাস আছে নে নাই আপোনালোকৰ? আছে। তেতিয়াহ'লে ময়ো বিশ্বাস ৰাখিব লাগিব। আকৌ আমি লগ পাম। ভিঅ বাইদেউক আমি চেকখন দিম। এটা ভিঅত কিমানটা গ্ৰুপ থাকে? 19টা 20টা 22টা। বাইদেউসকলে তাতে থিয় হ'ব আৰু গোটৰ
গোটৰ সভাপতিসকলে ভিঅ বাইদেউৰ পৰা চেকখিনি লৈ আহিব। বাইদেউসকল ইয়াতে বহি থাকিব আৰু চেকখিনি আনি গোটৰ সভাপতিয়ে আপোনালোকৰ মাজত দি দিব। 1 ঘণ্টাতে হৈ যাব। दानिया जोङो सावरायगोन जाय बिथांमोना चेक मोनथ'वाखै नोंथांमोना बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांनि चेकखौ माब्ला मोननो हागोन आरो आसामाव मोनफ्रोमबो समष्टिनि बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि चेक राननाय हाबाफारिनि डेडलाइना माब्ला जोबगोन बेखौबो आसाम गभर्नमेन्टआ रोखायै बुंनानै होदों। जोङो दानिया बेनि आपडेटखौ नायनि। गोबाङानो सोंहरदों बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांनि चेकखौ लायनो मोनफ्रोमबो समष्टियाव मोनफा मोनफा मिटिं जादों। नाथाय गोबां प्रब्लेमनि जाहोनाव आइजोफोरा खायफा थांनो हाया, सोरनियावबा गथ' दं, सोरबा लोमजादों साजादों। बेफोरबायदि बेनिफिसारिफोरा बे चेकखौ मोनगोन ना मोना, बोरैहाय मोननो हागोन बेनि बागैबो आसाम गभर्नमेन्टआ रोखायै मख'नानै होदों। जोङो बेनि आपडेटखौबो नायगोन। नोंथाङा मिटिङाव थाङाब्लाबो बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांनि चेकखौ बोरैहाय मोननो हागोन जोङो बे आपडेटखौबो नायगोन। दानिया जोङो गिबियाव नायग्रोनि बे चेक राननाय हाबाफारिया अल आसाम माब्ला जोबगोन। बे चेक राननाय हाबाफारिया अल आसाम नैबे फेब्रुवारि 15आव लास्ट जागोन। फेब्रुवारि 15आव मोनफ्रोमबो आसामनि समष्टियावनो बे 10,000 रांनि चेकखौ मोनजोबगोन होननानै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय आपडेट मख'नानै होदों। प्रत्येक नैबे समष्टि वाइज राननाय हाबाफारिया नैबे 15 फेब्रुवारियाव जोबहैगोन। 15 फेब्रुवारिनि सिगांनो जाय बिथांमोना 10,000 रांनि चेक मोनाखै नोंथांमोना बे 10,000 रांनि चेकखौ मोननो हागोन जाय बिथांमोना सिलेक्ट जादों। आरो जाय बिथांमोना बे चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लानो हायाखै नोंथांमोना बे 10,000 रांखौ बोरैहाय मोनगोन। नोंथांमोना जेबो जिंगा सिनाङा, नोंथांमोना जास्ट नोंथांनि प्रब्लेमखौ गांसे आर'जलाइनि जोहै भिअ'निसिम नोंथांमोना दैथायहरबानो जाबाय। नोंथांमोननि बे भिअ'आ गभर्नमेन्टनिफ्राय चेकखौ कालेक्ट बानायगोन आरो नोंथांनि ग्रुपनि सेक्रेटारि बा सभापतिया बे भिअ'निफ्राय नोंथांनि बे चेकखौ कालेक्ट खालामनानै होगोन। दिनैनि भिडिअ'खौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव जुदि गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ।